गिबि गिबियावनो बुंगोन आंनि माइक्रफना मोजां नङा दे लोगोफोर माइक्रफननि थाखाय भइसआ जोबोर गाज्रि जादों बेखौ बार बार बुंगोन आं जेब्लासिम गोदान माइक्रफन बाया जों थाबायनो मोनानो हेलौ लोगोफोर नै नांगलनि मानसिया आंखौ थाबाय होआनो जोंखौ थाबाय होआनो इउपिपिएलनि मानसिखौ थाबाय होआनो आंखौ लामा होथेदों ओरै फैबावदोंसो खानजाबदिया आंखौ जों थाबायनो मोनानो हेलौ लोगोफोर नै नांगलनि मानसिया आंखौ थाबाय होआनो जोंखौ थाबाय होआनो इउपिपिएलनि मानसिखौ थाबाय होआनो आंखौ लामा होथेदों ओरै फैबावदोंसो खानजाबदिया आंखौ जों थाबायनो मोनानो बेवहाय नोंथांमोना जाय भिडिअखौ नुदों बे डिस्ट्रेक्टिं भिडिअआ दुखुनांथाव भिडिअ बबेखानि बेनि रियेलिटिया मा बेखौ आं मिथिया फेकबो जानो हागौ बे सोरबा एक्टिंबो बानायदोंबो जानो हागौ रियेलबो जानो हागौ जियानो जाया मानो नाथाय जोङो इलेक्शननि रिजाल्ट होनायनि उनाव ओरैबायदि नुदों इलेक्शननि समनियाथ' थिगानो दंमोन बे बिखौ जावलायदोंमोन थिगानो दंमोन नाथाय इलेक्शन जोबनायनि उनाव ओरैबायदि माखासे नुबाय माने बहुत धरननि आरो कल रेकर्डनिफ्राय सोरखौबा बदनाम खालामनिफ्राय हमनानै माने गाज्रिसो जानाय बायदि नांदों आरो एसे गोसोफोरखौ एसे गाज्रिसो नांबाय आरो बे आइजोआ जाय बाथ्रा बुंदों जे बे बाथ्राया बेसेबां सैथो नंगौ नङा एसेबां फोथायजाथावबो नङा बाथ्राया नङाबो होननाया दा जानो हागौ सोरबा माने गाज्रि गोसोनि मानसि बेबायदि खालामदों नाथाय बेखौ आङो इमान फोथाया जे मोनसे पार्टिया सोरबा सासे मानसिखौ लामा होथेगोन थाबायनो होयि बे जाथावा नाथाय बै पार्टियाव सोरबा सासे दुथांनि खामानि जानो हागौ बेबायदि नाथाय बे फिसा जाथायानो मा जोंनि मानसिफोरनि गेजेराव माखासे नायलायनो हायि माने मोनबानो बुदलायगोन बुथारलायगोन बेबायदि मोनसे थासारि क्रिएट जाहोगोन बेसो साननो गोनां जादों बेनिखायनो बिथां आइजोआ जाय बाथ्राखौ बुंदों बे माने सोरबा सासे मानसिनि पार्सनेल बेबायदि खामानि जानो हागौ पार्टियाथ' बेबायदि खालामगोन बेथ' इम्पसिबल बाथ्रा बेबायदि आमुगनि इउपिपिएलनि मानसिफोरा थाबायनो मोना बेथ' इम्पसिबल बाथ्रा जाथावनाय बाथ्रा नङा नाथाय थेवब्लाबो सोरबा माने गावसोरनि पार्टिया देरहाबाय नालाय एसे दुगा जानानै बेबायदि बुंनोबो हागौ बेबायदि इनसाल्ट खालामनो हागौ सोरखौबा टर्चार खालामनो हागौ मेन्टेलि टर्चार होनो हागौ बायदिसिना जानोबो हागौ जायाबो होननो हाया दा बे आइजोनि गाबै बुंनायनिफ्राय जोङो बेखौ प्रुफ मोना जे बिथाङा थार बुंदों स' बे भेरिफाइ खालामजाथाव नङा जियानो जाया मानो बेखौ लानानै जोंनि हारिनि गेजेराव दाङाबाजि जानाङा स' बेबायदि भिडिअ बहुत फैनो हागौ दा मानसिफोरा मेकिं खालाम बायदिसिना सोरबा AI जेनेरेटेड खालामनो हागौ बा बेबायदि अनेक धरननि क्रिएट खालामनो हागौ थासारि क्रिएट खालामनो हागौ बयबो आजिखालि माने एक्टरफोर बायदिसो आरो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स फैनायनि उनाव मा खालामनो हायो नोंथांखौ माने बुंनो हाया आरो नोंथांनि माथोखौनो लानानै सोरखौ मा बदनाम खालामो खुनु हिसाब गैया बेखौ नोंथांमोना थारैनो हमनो हादों जानांगौ आं मा बुंदों स' बे आइजोआ जाबायदि माने गाबनानै बुंदों बेनि रियेलिटिया मा बेखौथ' आं बुंनो हालिया नाथाय बेबायदि जामारदोंबा बे दुखुनांथाव बाथ्रा जोंनि हारिनि गेजेराव आंथ' पार्टि सार्टिनि खोथाखौ नाया आंनिया मात्र मोनसेल' माने बर' हारिनि गेजेराव बेबायदि दाङाबाजि जाना जि थासारि नुदोंना मानसिफोरा माने खावनै मुदों आरो मोननै मुदों जोंनि मानसिफोरा बेबायदि जुदि मोननै मुदाव थायोबा जों बुदलायनानै थैगोन बास बेनोल'सो फाइनाल सलिउसन जागोन बुदलायनायनि बादि जेबो जानाय नङा दै थैलायनायनि बादि जेबो जानाय नङा बेबायदिल' आं नुहुरगासिनो आरो जेन बेबायदि जाया बेबायदि माने थासारिखौ जों क्रिएट खालामा माने धैर्य नांगोन जों कन्ट्रल थानांगोन कनसेन्ट्रेट खालामनांगोन माइन्डखौ माने अरायबो मोनसेल' टारगेटआव कनसेन्ट्रेट खालामनांगोन जाति हारि न' दाङाबाजि बेयावल' कनसेन्ट्रेट खालामनांगोन आरो जिमान जि बुङा मानो जों धैर्य नांगोन दा जेरै माने आंखौनो कमेन्ट्सआव मा बुङो माने आं हेन मानसिखौनो जाय मानसिखौ नोंथांमोना खुनु पलिटिक्सआव नुनाय नङा बै मानसिखौनो नोंथाङाथ' इउपिपिएलनि दालाल बेसेबां मोनजाखो नङा होमबा बेबायदि बुङो नाथाय ओंथि गैयि बाथ्रा बेफोरो आं नोंथांमोननो जायफोरा कमेन्ट्स लिरो नोंथांमोना मोनसे बाथ्रा बुंदों दे नाय माखासे नोंथांमोना नुगोन BPFखौ सापर्ट खालामनाय नोंथांमोना इउटिउबार नुगोन नोंथांमोना माने BPFनि मोनसेबो डिमेरिट्स बुंनो हायि माने इउटिउबार नोंथांमोना नुगोन नाथाय बै इउटिउबारफोराबो आंनि मिथिनायाव खुनु पार्टिनिफ्राय एख' मोनजाया बिसोरबो निजा निजा सापर्टआव बुङो खिन्थु जेबो मोना खुनु पार्टिनिफ्राय जेबो मोना अबा 1000 मोनदोंबा मोननायाव गोलैया
100-200 मोनदोंबा बेखौ मोननाय होनना बुङा मोनबाथाय लाखौ जानांगोन करोड़ जानांगोन अब्लासो मोननाय बुंगोन 50,000 60,000 ओरै मोननांगोन अब्लासो मोननाय होनगोन साफा सानै सोरबा मोननो हागौ बिराद रेयार जागोन आरो जोबोर खम नाथाय मेक्सिमामानो जेबो मोना बेनिखायनो इउटिउबारफोरखौ सोरनिफ्रायबा रां जानाय मानायखौ नोंथांमोना जुदि सानोबा 100 जननि भितराव सोरबा सासेया थानो हागौ आरो मेक्सिमामानो जेबो मोना होनना आं बुंगोन कारण पलिटिकल पार्टिनि मानसिफोरा बेबायदि जोंबायदि साधारन मानसिखौ कुनु गुरुत्व होआ माने बिसोरा फायदा जायो फायदाखौ लाबाय थागोन नाथाय नोंहा जेबो गैया आरो स' बेबायदि आं सानो आंनि फोथायनाया बेबायदि जेबो मोना होननानै आं सानो आंखौ नङा रावबो मोना बेबायदि आं सानो आंनि फोथायनाया बेयो नोंथांमोननि मथे मा आं मिथिया सोरबा सासे सानैया माने गिदिं गिदा मोननोबो हागौ बे बिथांमोननि बाथ्रा आरो बाय बांला मोननोबो हागौ गरसे गरनै बे जुदा बाथ्रा नाथाय गरसे गरनै मोननायखौ मोननाय होनना बुङा आंनि नोजोराव सोरबा 20,000 मोनदोंबा इखौ मोननायावनो दोना मानो होनबा 20,000 जों बिथाङा जेबो जिबनखौनो बाननो हाखाया जास्ट माने गावनि खुगाखौ फाननो हागोन आरो खुगाखौ फाननानै सापर्ट खालामनो हागोन आरो स' बेबायदि स' बे आइजोनि बुंनाया बेसेबां थार नंखाय नोंथांमोना बुंदो जायफोर नोंथांमोना बे जायगानि सुबुं बै जायगानि सुबुंफोरा कमेन्ट्सआव लिरनानै बुंदो बे रियेलिटिया मा आंथ' मिथिला नाथाय बेबायदि जानाया मोजां बाथ्रा जायाखै माने गावनो बरदो बेबायदि जायोबा बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव लाजिनांथावबो आरो जोंनि जोबस्रांनायनि मोनसे फार्स्ट स्टेप होननानै आं बुंगोन थांनाय मोनसे भिडिअ नोंथांमोना नुदों माबायदि एसटि फैदों सयकायाबो एसटि जानो हागौ आथिखालाव बर'आ नोंथांमोना बर'आ टाइटेलखौ खोनादों बर'आफोरा बामोनबो थायो बर'आ बामोन नङैबो थायोनो स' बेबायदि बिथिङाव बिबो बोरै एसटि जाफैखो नोंथांमोना बुंबानो जाबाय